बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां गंसे नखरा बेरामजों भुगिनांनानै फारफ्रोमथिंबो गोग्लैसोनानै दं। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि गोजोनपुरि गामिनि बासिराम बर'नि देरसिन फिसाज्ला कमलेश्वर बर'आ गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों साग्लोबजानानै दं। नाथाय कमलेश्वर बर'नि बेरामखौ दासिमबो फाहामनो हानाय जायाखै। जाउनाव कमलेश्वर बर'जोंनो लोगोसे बिफा आरो बिनानावाबो बेरामाव गोग्लैसोनानै दं। दा जेबो राहा गैयै बादि जानानै दं बासिराम बर'नि नखरा। मख'जाथावदि कमलेश्वर बर'आ HSLC आनजादखौ उथ्रिखांनायनि उनाव डिमाकुसि ट्रिनिटी जुनियर कलेजाव मुं थिसनना फरायदोंमोन। नाथाय HS आनजाद लिरनोसै समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनांना दं आरो दिनैसिम बेरामाव गोग्लैना थानाया 2 बोसोरसो जाबाय होननानै फोरमायदों। फारसेथिं कमलेश्वर बर'नि बिनानाव बिरगोस्रि बर'आबो गावनि नखरनि बेरामिफोरखौसो जोथोन लाना गावनि फरायनायाव गोसो होनो जेरैथिंबो हालाय हाफाय जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि बिरगोस्रि बर'आ मेट्रिक आनजादखौ सेथि मासियाव 77% लानानै उथ्रिसार जादोंमोन आरो दा टंला जौमा फरायसालियाव 12 थाखोआव फरायगासिनो दं। बिरगोस्रि बर'आ जोबोद फरायनो गोसो, नाथाय गावनि नखरनि बेरामिफोरखौ जोथोन लानायावनो गावनि फरायनायखौ बावगारनो गोनां जानांबाय। बेनिखायनो सोरबाफोर गोसो अनफावरि सुबुंफोरखौ अननानै बेरामिफोरखौ नायफैनो आरो मदद होफैनो बेखौनो खौरांगिरिनि गेजेरजों खावलायहरदों। माबायदि मोनो? देहाखौ माबायदि मोनो? आं बोरै मोनो खिन्थानो मोनो नामा? औ माबायदि नों? आंनि हार्टआव बिराद शक नांबाय थायो आरो आङो ओंखामफोरखौ मोजाङै जानो हायाखै, ओंख्रिफोरखौ जानो हायाखै आङो। सानफ्रामबो ओंखामखौ जायो दै सेरनानै। ओमफ्राय देहाया माबायदि मोनो? देहा खिथाना ला। आंनि खर'खौ आन्दाज मोना जायो, सम सम खर' सायो आरो आथिं बोलो गैया। आथिंखौ लर-सर खालामनो हाला न? माखौ लुबैयो? दायो जोङो आंनि गथ'नि थाखाय जेनेबा बेबायदि बेरामाव गोलैना थानायनि थाखाय जेनेबा अनसायनाय मानसि मोनोबा जों जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो। नोंथांमोननि जायगानि जि MLA दङ, लोगोसे बिटिआरनि EM दावबायसा बर' दङ, MLA बिस्वजित दैमारि दं, बिथांमोनाव माबाफोर बेबायदि अनसुंथाइ बिदोंमोन नामा? जोङो दायो बेबायदि जोङो अनसुंथाइ बिदोंमोन जेनेबा दा होमबाबो जेबो मोनाखै दायो, होनबो खौरां मोनाखै आरो दायो। बिनि थाखाय जोङो दुखु मोनदों आरो दा। बिथांमोननिफ्राय जुदि मोनोब्ला मोजां मोनगौमोन। बिथांमोननिफ्राय जेनेबा अनसुंथाइ मोनोमोनब्ला जों गोजोननाय मोनगौमोन आरो। दिनै बे कमलेश्वरा जे बिसनायाव जे गोग्लैना थाबाय, बिनि थाखाय डक्टरनो दिन्थिनाय जादों जाय? दा बावै दिन्थिनाय जाखायाखै, सिगाङाव जादोंमोन। बेसेबां माने मा जादों होनना बुंदों डक्टरा दायो? बेयाव दायो जेनेबा डक्टरनियाव लांनायाव जेबो ओंखाराखै आरो। माबायदि जायो बे देहाया, माबायदि जायो कमलेश्वरनिया? बेनिया दायो देहाया गिनाय, ओमफ्राय आरो बादावनाय बेखिनिया दङ आरो बेहा। आथिंफोरा बख्रमनाय दोङो, ओमफ्राय बोलो मोना, थाबायनो हाया, बिसिनायाव दायो दोङो आरो। दा जोंनि जेनेबा जायगानि MLA एबा EMफोरा नायफैयोब्ला एसे गोसो गोजोनगौमोन आरो सोरबाफोर सुबुं अनसायगिरिया अनसायनानै एसे मदद होयोब्ला जों गोसो गोजोनगौमोन। आरो आदानि थासारिया आगोलावथ' बिदि नङामोन, दा बिदि जानायखौ जों जोबोद दुखु मोनो। मोजां डाक्टरनियावबो दिन्थिनो हायाखै आरो आंनियाबो फरायनाया जोबोद माने आं दा सेकेन्ड इयाराव हाब्बाय, जेने थेने एडमिसन खालामबाय। आं टंला दरंआव एडमिसन लादों। रायजो राजाखौ जों नायफैयोब्ला एसे अनसुंथाइ होयोब्ला गोसो गोजोनगौमोन। फरायबाय थादों सेकेन्ड इयाराव, ओमफ्राय आं मोजां फरायनो मोनाखै, नाजाबाबो हायाखै, रां रुफानि आंखाल आरो बिथिं बेरामबो दङ। आब'आबो फरायजोबनो मोनासै, मेट्रिक होनोसै समावनो मोजांबो फरायनो मोनासै, बिनिखायनो मेट्रिकखौ लिरजोबासै बियो। ओमफ्राय दाथ' आरो आदायाबो बेरामाव गोलैना थाबाय। जायखिजाया सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ दङब्ला जों बेखौ लुबैदों, न'खरनि जानानै आं बेखौनो खावलायबाय। निउस पर्टेलनि सिङाव
जों आं दायो जेनेबा गामिनि सासे सुबुं हिसाबै जों नुबोबाय थादों न'खरखौ गोदो कमलेश्वर बर' बियो फरायदोंमोन हायार सेकेन्डारि होनायसो समावनो बिथाङा बेरामाव गोलैना थाबाय जोबोद गोसोमोन आरो फरायनायाव मोजांमोन बिथाङा नाथाय रांनि आंखालाव बा बेमाराव गोलैनायनि थाखाय बिथाङा दिनै गोलैसोनानै दोङो बेखायनो सरकारनिफ्राय बा सोरबाफोर रायजो राजाफोरा अननानै बिथांनि न'खर अननानै माबासो अनसुंथाइ हरोबोला जों रायजोनिफ्राय गोजोननाय मोनगौमोन आरो दिनैसिम माने MLA दङ बिश्वजित दैमारि दङ बेजों लोगोसे बिटिआरनि EM दावबायसा बर' दं बिथांमोननियाव बेबायदि मा होनना खावलायगोन जिहेथु रायजोनि जानानै दा जों रायजो जानानै गामिनि जिथु जों सासे माबा जानानै जोङो बेखौनो हास्थायदों MLA आरो EM दोङो जोंहा जोंनि एलेकानि बिथांमोना जाहाथे अननानै बिथांमोना नायफैनांगौ आरो न'खरखौ माने खैफोदनिफ्राय रैखा खालामफैनांगौ आरो बेखौनो लुगैयो जोङो मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 11आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 11नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 84866100047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन